हेल' लोगोफोर गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनसिम स्राय बरायना थालायबाय आरोना लोगोफोर भिडिअ खालामनायावनो हासिबना जोबाय ओमफ्राय बार हाबफैदोंमोन गन्थंआव बार हाबफैदों आरोना बार लगायदों आङो फांखा ओमफ्राय नै आं दा थाइबा लोगोफोर एकदमबारे हारसिंनो बरिया जागासिनो आरो संख्रि लगाया आरोना लोगो हालदैसो लगायो माबा सिनिसो लगायो आरो आं ओमफ्राय थाइजौ गोरलैयाव हालदै लगायना जानो बिराद गोथाव मोनो आरो बरिया टेस्टि ओमफ्राय रावखौबो लोगो मोनखाया हारसिं जाबाय सानफ्रामबो जागासिनो आङो फिसाजो स्कुलाव थाहैनायावनो माने जाखायो आरोना ओमफ्राय फिसाजोखौ जाहोबाय थायोबाथ' गाज्रि नालाय बिदिनो हारसिंनो जाखायो आङो स्कुलाव मोनफैसेयावनो खनफा खनफाबाथ' अराबो लोगो ओरैनो ग्लब मन'यो हाथाया खैयो बायदि रुखिना जानायानो हाथाय फैयो हानानै जाबाथ' जि फैखायो हाथायाव ओरैबायदि ओरैसो मोजां मोजां ओमफ्राय गन्थंआ गगा मोनहां जागासिनो आरो मोनसें बायदि मोनदों आङो ओमफ्राय दुगैयाखै दिनै जायफ्रा मोनदों गथ' स्कुल दंफैनाय बाजिनो दरा थांफिन जालाङो सान्दुंखौ नाय आरोना ओरैबायदि जोंखादों सान्दुंआयनो जेबायदि जोंखादों दा साइकेल थांला आङो बाइक थांसै आरो बाइक थांसै लानाखैसै ओंखाम गुजुबाय बेबो फुंनि 7ता बाजियावनो जानाय जोंहानो उखैनानै जाला माला जालाबायनासो थायो हाथाय सोर सोर माबोरै जायो आं खिन्थु हारसिं जायो रावखौबो लोगो मोना हारसिंनो होथारो जानाया ओंखाम बायदि जाखायो ओमफ्राय हासबेन्डआबोथ' जाखाया जानला मोनला हाजार थाइजौनि दिनानो जा आनारसनि दिनानो जा थैनोबो जाया इयो जानोबो लुगैया नामाथाय जोंहा आरो नुबानो दैल' गलायलाङो सोरनिखौबा जों जानायखौ नुबाथाय गोथावानो दा ओमफ्राय दा माबा जाथारबायनो फिथा एवना लांनांगौ नो फिसाजोनो फिथा एसे एवना लांसै नङाबा दखानाव सानफ्रामबो फैनायाव सानफ्रामबो मेथाइ जाबाय थायो ओमफ्राय मैयायो गोदै जाबोना हाथायानो सानो डाक्टरनावसो लांनांदों आरोना ओमफ्राय मुलिबो जादियासै ओरैनो माने लांगारनानै ओरैनो मुलिया दोनफैनाय जाबाय ओमफ्राय दा हाथाय साबासो जाहोनांसिगोन आरो दा दिनै फिथा एवना लांफादों लामायाव दखान मोननि सिगां जाहोनोसै उदैया बुंबा नागिरा ओमफ्राय बुङाबाथाय इसोरबो उखैयो नागिरा फिथा बानायनोसै आरो नै एवबाय लोगोफोरा फिथाखौ एकदमबारे फिसाजोनो ओमफ्राय टाइमाथ' 11:30 जाबायानो आंहाथ' दुगैनोबो मोनाखै मानोबो मोनाखै ओमफ्राय नै भेन्दिखौ हाना लाबाय बेखौबो एवनांगौ एवखानानै थांनोसैनो बोराया ओंखाम उखैदोनो फुंनि 7ता बाजियावनो थांनाय माबानो दै सारहैदो फोथाराव मानसिफोरनाव ओमफ्राय दा एवना गालांखानोसै ओमफ्राय दा फैनानै जाफैनोसै ओमफ्राय आं दुगैग्रोना लानोसै आरो बोराया एवबाय थाथ'सै नोंहा बाथुर जागोन ना माबा जाबायानो टाइमा बेसेबांखो 11:35 जाबायानो आरो दुगैखांगौ मानि एवबाय थाथ'सै ओमफ्राय दा एवनोसै थांनोसै आरो गथारसिगोन फिसाजोफोरनाबो जि बादों आरो ना आंनि साइकेल सालायना थांनो सान्दुंआ बारा गैया होमबाबो बासोदों एकदमबारे नै स्कुटि नायगासिनो इयो मालाय मेदाम सासे स्कुटि गालांदो इखौनो आंनाव साबि बिना लाखिनो होननानै ओमफ्राय दा फाइनालि जाबाय ना नों एवफैदो आं दुगैनोसै नङाबा जानाय नंला 11:35 जाबायानो जि गरम जादोंलै दोहो दोहोनो ओरैबायदि गरम बोथोरखौ मोनजाया ओंख्रिया सानजौफुनि ओंखामा जाबाय नै भेन्दि एवनाय ओमफ्राय फुंनि लाव बिजौ जोगोनार बिजौ मा होनो ओंख्रिथ' जानांगौ नालाय सेफ्लेना जानोसैनो फिथा जाबाय मेथाइ जाबाय बिदि बबेयाव ओंखाम उखैबावनो दा जाबाय आरो उफाय गैया बिदिनो जाबाय ओमफ्राय सान्दुंआबो दुङा जाथारदों दिनै होमबाबो बिराद गरम जादों आरो नै बिथाङा आंखौ लाव बिजौ संबाथाय जि रागा जोङोमोन नै साननैसो लाव बिजौ नङाबा फिथाइ बिजौ नङाबा फिथाइ मास मोनसेसो जादों संनायानो ओंख्रियानो गैयाबा आलुबो जाया दालिबो जाया नालाय बिफांखौ दानफायना गारनांसै मानो गारनांगौ अमानो रुनांगौ आंहा सान्दुंआ एबार गोसाब्रां दुंनाय बार ओंख्रियानो गैया नालाय आंथ' बेखौ संखानांगोन ना मोनसे नङाबा मोनसे
स्कुलनि टाइमथ' होसोनांगोन ना थाबनो मोननाय बायसा ओमफ्राय दाथ' नाबो गैबावलासो आयै गैलाहाय थैबायहाय गैनाय मा फांखा बानायदो नै मालाय बिरानो माथो नोंना अ बारावसो बिरो होमबा एकदमबारे इखौनो बानायगासिनो नामा उन्दुना गोदोना सोदोना साजोबलाय लांबाय आंना जादों मालाय लेखानियासो फैनोसै खोमा फैथां बुगासोबाय जि हाथायाव थांफाथारोमोननो बिबौमोना आथुर जादो बिगैखौ गालांदो आगैखौ गालांनायखाय मादैया थाबनो फैनो होननानै इसोर हाबा नङा जेरावबो इउ गाया इउ आयासो होननाय जाबाय इसोरना दसेनो थांना फैगोन जोंहासो बेरायनो मोनगोन मिथियाखैबा ओरै फैदो फै दै थांना फैदो खारबोदो नै मालाय फांखाखौ उरायहोबाय थाबाय नै एकदम जि उन्दुबाय दसे गोदोना साखेरायनो ओइ दैखौ इदि खोलैबाय थाना फैसायाबो नै जि बुरजा मोनबाय फैसाखौबो हायावसो गारना दोनबाय नै आं दा लागारगारगोनहाय बिबौनिफ्राय लानानै हायावसो गारना दोनबाय गाबनो ओंखारसोगोन ना माखो जायै जाखांनानै दासो नै भिडिअ खालामनो गोसोखांबाय आरोना जोङो ओमफ्राय हरनि ओंख्रिया नै लाव बिजौ ओमफ्राय नैबे बिथाङा आंखौ नैबे नाथुरखौ माने बिगुर जिजोबनांगौमोननो आङो बेनि थाखाय जिरना जानो नै बिदि बादोंमोननो आरो ओमफ्राय दा आंखौ दायनांदो आरो लिंलाङो आङो जिराखैनो बे एफा गोरलै गोरलै नाथुरखौ मानसिया जिरनानै एवबाय बायनो हायो नै बे एफा गोरलै गोरलैखौ नोंलाय हागोन ना हायामोन एफा गोरलै गोरलैखौ नैखौ बेफोर एफा गोरलै गोरलैखौ आङो जिरनांगौनो नै बे गोरलै गोरलैखौ होनबाथाय जिरनासो एवनांगौमोन आङो दाबो मोनजानाय नङा नैयो बानलु राजा आरोना बिराद गिदिर राजा इयो ओमफ्राय बेखौ जानोनो हादिया बेसेबा गिदिर गिदिर फोबाय आङो ओमफ्राय आं जानो हादियासै राजा थफि गोनांलाय इखौलाय बोरै जानो हागोन दे खनसेल' सोलानो हाबाय आंने आं माला जाग्रा थाइबा बानलु एखेब्रा माला जानाय आङो थिखिनि नाङैलाय जाग्रा सैलानो हादियासै हादियासै आं जानोनो एकदम मालानो ओमफ्राय फालि गोदाना फालिखौ नों बायबाय थायो ओमफ्राय बेसेलेट गोदान लबार गोदान थिखिनि फारनै खालायनाय बे जादों ओमफ्राय जानोसै आरो गिदिर जादों आरोना आन्द्रानि जोंनियाव साप्लाय फैदों आरो ओमफ्राय फिसा फिसाखौनो साप्लाय हरग्रोदों खोमा गिदिर गिदिरा गोथाव जायोबा आरो गिदिर गिदिराबो सेवग्लिजोबथारो आरो एकदमबारे गोथाङैनो मोनफैया जि गोजाननिफ्राय मोनफैनाय जायोना सेवग्लिजोबथारो आरो नंगौना नङाथाय नैथो खोन्थादो आन्द्रानिफ्राय साप्लाय हरो होननानै आंथ' मिथिबावा हरमार जानो हरो आंथ' मिथिबावा नोंखौ सोलानो हाला आङो नोंखौ मानो जलायलांबाय मा होनो हरजोबखो जाखौ गैबा आथिङानो मा जाखैले बिदि फानबाय ओमफ्राय सागागोन सिङावनो बेन्डेज लागायखाबाय बेन्डेजआ सेन्देलानो फारसे हाबजालायाखै इयो धेमालि नामा धेमालि बुदोंनो नै मोनसे बारा बुवाखै बे माबायदि बुदों आथिंखौनो माबायदि खालामना होदो बोनाया दानि माबायदि बोनायमोन दालाय सिदा बिदिसो बोदो सिदासो बोदो आङो एकदमबारे ओरै फारसे हमना ओरै फारसे ओरै खेंख्रा खालामनाय बायदिसो मोनथारदों आङो होमबा नोंना हाराया लोरिनाय दंमोन आख' बोनाया सिदा जाना एकदमबारे नै इखौ ओरै हमनानै बिखिबो हमना ओरै खेंख्रा खालामनाय बायदि मोनथारदों आङो जि सान मानानै माबायदि जादों बेन्डेज होखानानै इख्लिमान खालामनांगौ जाखो बेन्डेज नामा इयो सिङाव प्लास्टारसो दा प्लास्टारानोथ' बुदोंबालाय ओमफ्राय बिदि फानबा मा जागोन बिदि फानबा दा मिथिया नों गाबोन फुङावसो मिथिगोन मोजां बोरैया खाना बायदि हामसिगोन खोमा गाहेबाय थायो बिदिनो गाहेबाय थायो मैयाबो र'